हालेलुया हालेलुया अन्दाग्रा गासै आइ आफादे बिदा फंबाय आरो बिनानावफोर दिनै नैबे बिदिनि खाथियाव एबा नैबे सारियाव जाय अनजाग्रा मानगोनां जोंनि गेजेराव सासे आइजो फैदों बिथाङा जोंनि गेजेराव गोबांथार मोजां मोजां टेस्टिमनिबो होलांबाय आरो बेजों लोगोसे मानसिनियाव टेस्टिमनिफ्रा जोबनो थाङा एबा सोखाजानायफ्रा गोबां इसोरनि महिमाफ्रा जोबनो थाङा इसोरनि महिमा जेरै रुगुं गैया सिमा गैया बेबायदिनो बे गावनि जिउआव मा मोनदांखो आरो बिदिनो आगोलनि टेस्टिमनिखौ बियो होखानायखौ बुङा गाव माबायदि मोनदांखो बेखौ बुङा दा गोदानै बिनि जिबनाव जाथाय एबा मा जायामोन बेखौ जोंनि गेजेराव बिथाङा जोंनो गुवारै बेखेवना होगोन होननानै आं बिथांखौ गावनि नामजों लोगोसे आरो दिनै बे जायगायाव मानि थाखाय गसंदों बेखौ जोंनि गेजेराव मिथिहोगोन होननानै मिजिंथिबाय इसोरा बाख्नाय जाथों गुबुन गुबुन मण्डलिफोरनि सफैनो हानाय साफ्रोमखौबो इसोरनि मुङैनो आं हामबाय होनो आरो ब्रादार दैमालुखौबो आं हामबाय होनो मुङा आंनि बनस्रि बसुमतारी नंथु खाग्रापारा फारिस आम्बागाव फारिस दिनै आं नोंसिनि सिगाङाव गोबां खोथाफोरखौ बुंनांगौ गोनांब्लाबो आं फंनैसोल' खोथाखौ बुंगोन मानो होनब्ला दिनै आंनि न'खराव बा आंनि सायाव जाय आलफुनसाया माबायदि सोमोनांथाव खामानिखौ मावदों आं बेखौसो बुंगोन नाथाय आं गोबां बाथ्रा बुङा दिनै गोबां सिगांनिफ्रायनो जेरैहाय आलफुनसाया जेरै आंनि न'खराव हेफाजाब खालामदों सोमोनांथावना खामानिफोरखौ मावदों दा बेनिखायनो आङो थांनाय बे बोसोरा दिनै लास्ट जानाय हिसाबै आंनि बे मोननैसो बिबुंथिखौ होनो थाखाय आङो आवगायबोदों आरो आं बे आलफुनसानि बिसयल' बुङा आं फंनैसो ब्रादार दैमालुनि बिसयखौबो आं बुंगोन मानो होनब्ला आङो बे डिसेम्बर हाबनायजों लोगोसे गोबां ब्रादार दैमालुखौ नुबाय थादों मानो नुदों मिथिया दा सिमाङाव बे आंजों नुजाहैबाय थादों बेनिखायनो आङो गासैखौबो बुङाब्लाबो फंनैसो ब्रादार दैमालुनि बिसयखौबो आं बुंगोन दा ओरैबायदि आंनि न'खराव आहा सोमोनांथाव खामानि मोननाया बे गोदान सानाव बेबायदि जादों आंनि न'खराव जि परियालनि गेजेराव बेहा बेमारबो दंखायो गोबां सुगार बेमार दं बायदिसिना दङ बेहा बिनिखायनो बिनि सायाव गोबांथार डाक्टर ट्रिटमेन्ट खालामबाबो बेहा हामाखै मोदोम गंसे बिराद गाराय जाजोब्बाय बेहा दादु बायदि जादों बुस्थुआ दादु बायदि जानानै सिथर जाजोबनानै बियो एकदम गाराय जाजोब्बाय आरो गोबां फैसा गारबाय बियो खिन्थु सोखाजानायखौ मोननो हायाखै आं नामफोरखौ बुंला आंनि परियालफ्रानो दा बेयावहाय आङो नायनो हाया नुनो हाया मोननायखाय बिसोर फोथायबाबो फोथायाबाबो दिनै आङो जि आलफुनसानि हा आरो बिबारखौ आङो उननानै खित्रिनि लाबोनाय आसिस थावजों आङो मिक्स खालामनानै आङो हरबाय बेनो दा बेयाव हरनायाव खननै फोननायावनो बिनि गाराया दिनैसिमबो गैया आरो गासै रानजोबनानै ख्रें ख्रें जाना दं हाजार हाजार फैसा गारदों बेयो 30,000 40,000 50,000 लाखगान थांबाय अब्लाबो बे हामाखै नाथाय बे आंनि सादारन आलफुनसानि हा आरो बिबारजोंनो बे सोखाजानायखौ मोनबाय आरो बे मोनसे थांबाय आरो मोनसे दाख्लै बावैनि जादों नै बारा गोबाव जायाखै आङो नैबे खित्रियाव थांनायनि सिगाङाव आंना मोसौआथ' गिदिर गिदिर मोसौ गाय दं नालाय आहा गाइखेर सेरग्रा दा बियो मा जादों मिथिया बियो बिराद थांलाय फैलाय जाबाय थादों उदै साया माया बाब्राबलाबाय थादों आरो थांलाय फैलाय उन्दुनो हायाखै थानो हायाखै दा बेयाव आंबो नायसनाखैमोन आंनि फिसालाया बुंबाय मामा मोसौआ मा जादों बेखौ नों नायाखै नायहरबाय आं नाहरबा बे थानो हायाखै आरो ओमफ्राय थानो हायिखाय आं बुंबाय ओइ बाबु नों जेबो खालामनाङा बुस्थुआ आं बे मानसि थैनायनि नबिना जाबाय थादोंमोन जोंहा बे नबिनाव थांनो थाराथारि जानायखाय आं फिसालाखौ जाहाथे बे आसिस थाव बा आलफुनसानि हाखौ फोनना है होनना बुंबाय आलफुनसानि हा थाव फोनना हैनानै बे दान्दिसेनि उनावनो बे गांसो जाबाय बेनिखायनो बे आलफुनसा आदैया आंनि सायाव बेसेबां सोमोनांथावना आंनि न'खराव बेल' नङा गोबां सोमोनांथावना खामानिफोरखौ मावदों नाथाय आलफुनसा आंनि न'खराव बिराद खामानिफोरखौ मावदों आं गुबुनखौ मिथिया खिन्थु आंनि न'खराव मावदों दिनै जाय मानसिया बे जायगायाव फैयो आरो आलफुनसानि जि हा बिबारखौ बाहायो बिसो मिथियो नाथाय जायहा बाहाया मायानो बै मिथिया हसिया बुंलाबायनायफोरखौ आं बेफोरखौ मिथिया खिन्थु जाय मानसिया बे जायगायाव फैनानै जि बुस्थु आलफुनसानि हा बिबारफोरखौ बाहायदों बे सोमोनांथाव खामानिफोरखौ मोनखादों बिनिखायनो आं हाजार हाजार आलफुनसाखौ आं हामबाय होनो नाथाय आंनि न'खरनि थाखाय गोबां सोमोनांथाव खामानि मावनायफोरखौ बेल' नङा गोबांथार आं बुंला गोबां टाइम दङ मानसिफ्रा गोबांथार बेबायदिनो इसोरनि बायख्यफोरखौ सोलोंनो बा सोखाजानो फैदों बिनिखायनो आं बेखौनो बुंनानै आङो दोनथ'नाय जाबाय आरो आं फंनैसो बुङो जाहाथे ब्रादार दैमालुआ आंजों मानि थाखाय नुजाबाय थादों आं मिथिया दाख्लैहाय जायगाया जोंनि गामि बायदि जादों बिराद बुदों आरो ब्रादार दैमालुखौ गामि दरसेनि मानसिया बेखौ बुग्लिजोब्बाय आरो उन्दै मानसि बेखौबो बुफादों
साइडआव बुदों आरो सानैखौबो ब्रादार दैमालुखौ बुबाय साइडआव बेखौ साइडआव बुबाय आंथ' ब्रादार दैमालु होनना मिथिया गामिनि बायदिसो सानदों आरो आं बेनिफ्राय आं बुंबाय आरो बिराद बुबाय आरो बेखौ बुथारसिगोन बेनिफ्राय बे आं बुंबाय आरो सासे हिनजाव फैबाय थादों ओइ आमोखि नोंसिनि मालिकखौ बुबाय थादों नों मानो बासायहैयाखै होनदों आरो आङो ओमफ्राय बिदि बुंबा बियो अबाव होनदों आरो ओइयाव बुबाय थादों नों थांलाय होनबाय आं सासेनि न'खराव बुबाय थादों आरो ओमफ्राय बुबा बे थांबाय बेनि खिबु थांफाबाय आं थौलाय आंबो थांनि थौलाय बासायनो होननानै आं थांफाबाय थाब्ला ब्रादार दैमालुखौसो नुहैबा बुंबाय आं आयौ नों मानो इदि खालामखो बेखौलाय सोरबा बोराय फैनानै बे बुग्राफोरखौ होस्रांहरजोबना बे हिनजावजों आंजों ब्रादार दैमालुखौ आं साइडआव लाबोबाय साइडआव लाबोनानै दा बे हिनजावखौ उनाव सिनायला आंजों लोगोसे जाबाय हिनजावखौ ओमफ्राय ब्रादार दैमालुजोंखौ गस्ला खुनो होबाय आं गस्ला खुदो जों फोसाबना होनोसै ब्रादार दैमालुआ थैहां थैहां जाबाय ओमफ्राय गस्ला खुनानै दांनायब्ला ब्रादार दैमालुनि मोदोमा बै 4 माससो गथ'फोरा बेफोरबायदि ओरैबायदि मोजां दांबाय थाथावथाव लोथो समायना मोदोमानो समायनास्रा मोदोमानो ओरैबायदि समायना दांबाय थाबाय आं बेनिफ्राय आं बुंबाय ओइ दा डक्टरखौ लेंहरबाय आङो सासे फार्मासि दं जोंनि खाथियाव डक्टरखौ फन खालामबाबो डक्टराबो गिनानैनो फैला बिजि होनांसिगोन होननानै बेबो फैला दा डक्टरफ्राबो फैयाब्ला बै आसिस्थावखौ लायदो होनबाय आं सासे मानसिखौ लायनो हरबाय आं ओमफ्राय सासे मानसिया ब्रादार दैमालु आंनि ससमाखौ हर होनना बिनायखाय सासे मानसिखौ हरनो होबाय आं गेलेबायसो थाबाय गेलेबा ओमफ्राय फिनज्राब गारना हरबाय मानो बिदि खालामो होनना रायबाय आं ओमफ्राय बिनि ससमा हुगारबाय मोदोमखौ दाङै ससमा हुगारबाय थादोंमोन आं ससमा हुगारबाय थानायावनो 6थासो जाखाबायमोन आरो सोरांबाय आरो बेल' नङा बे नुजाबाय थादों मा खारनाव नुजाबाय थादों आं मिथिया ब्रादार दैमालुआ नुजाबाय थायो आंजों नुजाबाय थायो बे डिसेम्बर हाबनायजों लोगोसे आं नुबाय थादों आरो बिनिखायनो जाहाथे ब्रादार दैमालुआ आंनि थाखाय गोबांथार आंनि न'खरनि थाखाय आर'ज खालामदों बा ब्रादार दैमालुनि जुगिदिनो दिनै आं गोबां गोजोननाय आरो गोबां आंनि न'खराव सान्थिखौ मोनदों आलफुनसा आदैनि हेफाजाब आइ मारियानि हेफाजाबजों ब्रादार दैमालुआ गोबां जोंनि थाखाय बियो बिनिखायनो आं ब्रादार दैमालुखौ नुबाय थादों बिनिखायनो आं हाजार लाख ब्रादार दैमालुखौ हामबाय होनो आरो इसोरखौ आं हामबाय होनो आरो आलफुनसा बर' आदैखौबो आं हामबाय होनो आइ मारियाखौबो आं हामबाय होनो आंनि बुंनांगौआ एसेनो गोजोन्थों।